लोगोफोर नोंथांमोननि थाखाय साख्रिनि रादाब लाबोनानै फैबाय जायफोर नोंथांमोना साख्रिनि रादाब नेदोंमोन नोंथांमोना साख्रिनि रादाब नुनो मोननाय जासिगोन बबेबानि बावैसो सिगाङाव साख्रिनि रादाब हगारनाय जाथ'नाय नंला होननानै बुंदोंमोन मानो होनबा गोबां प्रब्लेम जायो इउटिउबारनि थाखाय जब निउसआ साननैजोंनो डेट जालाङो बे भिडिअआ ओमफ्राय बेनिफ्राय डिलिट खालामनो मोना इउटिउबनि रुल्स बादियै बेनिखायनो गोबां भिडिअआ ओरैनो गोग्लैसोनानै थानाय जायो बेनि थाखायनो बादबनाय मोनदोंमोन अब्लाबो नोंथांमोन नांगौनि थाखाय खालामनाय जाहैबाय बेयाव नुनो मोनदों फरेस्ट डिपार्टमेन्ट बिटिसि क'क्राझार माने नोंथांमोननि थाखाय जोंनि बिटिसि आवनो साख्रिया ओंखारदों फरेस्ट डिपार्टमेन्टआव टटेल 92 था पस्ट दङ दा बेबायदि नोंथांमोननि थाखाय गोबां साख्रिनि रादाब बाहाय होबाय थायो नोंथांमोनहा नायनानै ला बेनिखायनो नेचार पाब्लिकेसनखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय जायफोरा खालामाखै टटेल नुनो मोनदों बाहाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव 92 था पस्ट लास्ट डेटआ जाहैबाय आगष्टनि 5 बेनिफ्राय नोंथांमोना बाहाय नुनो मोनदों मोननै फरेस्टाराव दङ 22 था पस्ट 22 था पस्टनि गेजेरावहाय पेमेन्ट नायनो लुबैदों पेमेन्टनि बेलायाव 14,000निफ्राय स्टार्टिं जागोन 49,000हालागै बेनिफ्राय एडुकेसनेल क्वालिफिकेसना ग्रेजुवेट एनि ग्रेजुवेट जायखिजाया ग्रेजुवेटबानो जागोन एजआ 18निफ्राय 25 सिम दङ नाथाय एसटिनि थाखाय 5 इयार्स रिलेक्सेसन हिसाबै 25 प्लास 5 30 जागोन आरो 30 सिम खालामनो हागोन फरेस्ट गार्ड दङ फरेस्ट गार्डआव जाहैबाय 70नि गेजेराव पेमेन्टआ बेनो एखेयानो नोंथांमोना नायनो नुनो मोनदों बाहायबो एखे नाथाय एडुकेसनेल क्वालिफिकेसना ओइचएस बार हायार सेकेन्डारि पास जाबानो जागोन बेयाव ओमफ्राय बेयावबो एजआ एखेयानो 25 प्लास 5 30 एसटिनि थाखाय बेनिफ्राय मा लागोन फिजिकेल फिटनेस लानाय जागोन बाहाय 26 किल'मिटार थाबायनांगोन 4 आवार्स 4 घन्टानि गेजेराव रिटेन टेस्ट जागोन 3 घन्टानि बेनि उनावहाय भाइभा भइस जागोन बाहाय नायनो गोनाङा दङ एप्लिकेसन फिस ट्रेजारि चालान दाननांगोन क'क्राझार ट्रेजारि चालानाव चालान दानहैनांगोन दस्रा ट्रेजारि चालाननिया जानाय नङा ट्रेजारि अफिसा दस्रायाव जाहैनाय नङा क'क्राझारावल' जागोन होननानै बुंदों बाहाय अनलि क'क्राझार ट्रेजारि अफिस विल बि एक्सेप्टेड ओमफ्राय अफिस आइपिअ दानबाबो जागोन होनदों आइपिअजों बाहाय 150 दङ जेनेरेल गुबुनफोरनि थाखाय नाथाय एसटि हिसाबै एसटिआ 100जोंनो जागोन अनलि 100 बेनिफ्राय फिसखौ पेड खालामहरनांगौआ चालान दाननायनि बेलायाव नोंथांमोना सोरनाव पेड खालामहरनांगोन बाहाय एड्रेसखौ लिरनांगोन दा मेम्बार सेक्रेटारि सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड बिटिसि पस्ट अफिस रड क'क्राझार एड्रेस पिन नाम्बारा गाहायाव दङ बेनिफ्राय नुनो मोनदों बाहाय हाउ टु एप्लाइआव अफलाइन जागोन बाहाय लिरनांगोन खामसायाव दा मेम्बार सेक्रेटारि सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड बिटिसि पस्ट अफिस रड क'क्राझार पिन 783370 बेनिफ्राय सेल्फ एड्रेस इनभेलप मोनसे खाम सोनानै हरनांगोन बेखौ अफलाइन हिसाबै नोंनाव कल लेटार फैफिननांगौनि थाखाय बाहाय ₹5नि स्टेम्प रेभिनिउ टिकेट सिथाबना हरनांगोन बेनिफ्राय नोंनि सेल्फ एड्रेस लिरनानै हरनांगोन अरिजिनेल एडभार्टाइजमेन्ट नायनो गोसो जादों बाहाय डिसक्रिपसनाव दङ लिंक दङ डिसक्रिपसनाव हाबनानै लिंकजों डाउनलड खालामनानै लाब्लानो जाबाय अब्ला गासै फरेस्ट डिपार्टमेन्टनि जानाखि जब निउस नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जाहैबाय बेनि थाखाय एसेनोसै दिनैनि थाखाय गोजोन्थों।